हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय मादैया नुदोंना अलकबि बागानाव फैदों अलकबि खाफैदों लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैहाय अलकबिजों नाजों संनानै जानो लुगैदोंहाय गोदैनो सनापुर ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय दे सनापुर खम गोथाव जागोन बे बोराय बुरै खब्रैल' नायनाया बोराय बुरै खब्रैल' सासेयाव सनै फिसाफ्रा जायाहाय माथो खालामनो जोंहा अनजों बेखौनो सासाबलाबायनोसै अनजों संनानै जानोसै गरसे थाइनै थाइथाम दंमोन बेखौबो होखाबायहाय आं लागायनांगोन नै बेदर लाबोलायबाय आदैया जोंहा माखासे हांनानै जानोसै फिसाजोनो आसार खालामनानै हरनोसै एसे एसे हांनानै जानोसै रुनानै बेदरखौ रुबाय लोगोफोर एसे मोजां रुगोन ओमफ्रायसो हांगोन फिसाजोनोबो आसार खालामगोन नालाय बेखायनो एसे मोजां रुनांगौ आसार खालामनायखौबो दैया रुइबाय नालाय दै एसे होबाय ना मोननायनि नाखौबो होसन हरखाबाय आं ओमफ्राय ग्लब गोदौ होनोसै दुन्दियाल' होथारसै आङो जि जानो लुगैबावबायहाय मालासो मोननो नंबाय आङो आरो खामानि दंबावोसो मेरला हालदै एड खालामबाय एसे संख्रिजों हालदैजों दा बानलु दुन्दियाखौ मोनखांबासो लागायनोसै आङो नै मादैया बावसो खायदा बोराय बाहायलायबाय नै बे गोलाव आंनि दै नोंसिना गुसुं मोनखाथारनायसो दे मोनखाथारनाय एसेल' हांगोन आं मोनखाथारनायसो नै मादैना अलालु ओंख्रिया मोनबाय दुन्दिया होबाय आं टेस्ट खालामबाय नोगोद गोथाव जाखाबायलै मादैना ओंख्रिया गोदै गोथाव जाथारबाय नैहाय मादैना मोनलायबाय अमा हांनाया मोनलायबाय लोगोफोरनो खांसै गुदुंथार आयौ मासि गुदुंब्रा आरे र' मोनसे टेस्ट खालामसै दे आङो दा लुगैदे नोंसोरो नाय टेस्ट खालामसै बरिया गोथाव सोनाफोर मादैयानो जानायाव लोगो हमलायबाय संनाय खावनाय गासैखौबोथ' नुखाजोब्बाय अल आलु ना आंनि फेभारेट अला ओमफ्राय नैबे दुन्दिया नै माबाखौ दुन्दिया बेखौ लाइसाख मा लाइ होनोमोनलाय बेखौ नागालाय ना मा होनो बेखौ जानो होनानै लाबाय आङो दुन्दिया माबा सिथारदोंहाय दुन्दियानि मैलाया सोनाफोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ अमा बेदर माखा जानोसैलाय मादैया दमासिनि सेकेन्ड दमासि दिनैहाय खिन्थु जायो आरो नोंबो
मोनसेल' नै जादो दब जाहरबाबो जादो गोजा जानो ना मोनसे बिराद गोथाव मोनजायो आंहा मैया दालिम जानानै हाथाय मिजौनानै दाबो मिजौआखै गोथांसैलाय बानलु बाथोन दंबावोसो मानो एफा बुरजा जादों नों बैखौ जानो सुखुनाय नङा नों खाथियाव फिसाजो जाफादों गोथाव ना मा ना होनोमोनलाय इलिस ना बिराद गोथाव जाखादों यामि यामि जाद' ओंखामा न'नि अल लोगोफोर बिराद गोदै जाखायो आं मुला खाजि जानोसो नंदोंमोन टाइमानो हास्लाबासै Berapa dong? Enggak. Coba yang apa nih? Salah. Beri yang jangan dah kau beri ya. Ini kau jangan dah nak usah pilih ni jangan nak. Ang kau beri yang ni. Kan? Ang na जानो बारा मोजां मोना नाखौ हमनो मोजां मोनो जानो मोजां मोना मिसाखौ बुंना मालाब ससेयानो थैयो आंना मासि गोथावला गोथाव मोनदों मा बल ओंख्रिया नोंस्रा हस्टेलाव बिदिखौनो मोनजाया न'नि संनाय हाजारखि होन एसेबाबो गोथावसिन जायो
좋다 잘해. 한국 합사 belä. To sonapwr. Jadi agak lo yang hasil mukla jangan sini sini sampai